1979 बेबायदि गुबुन गुबुन माहारिफोरनि न'फोरनि जोंनि दारिया दारि जोंनि दारिया कनस्टिटिउसनेल दारि दहाय एसे आगोल बुंनाय बायदि भारत हादरनि संबिजिरनि आर्टिकेल 20 आव लिरनाय दङ जे गोसो जायोब्ला इन्डियायाव थानाय स्टेट आरो इउनियनखौ बांहोनानै गोबांथार स्टेट आरो इउनियनखौ होनो हायो आरो मोननै मोनथाम स्टेट आरो इउनियनखौ मोनसे खालामनो हायो आरो थानाय स्टेट आरो इउनियनखौ खालामनो हायो आरो थानाय स्टेट आरो इउनियन टेरिटरिनि मुंफोरखौ खालामनो हायो बै 1949 सननि 26 नभेम्बराव एडप्टेड एनाक्टेड खालामजानाय बे कनस्टिटिउसन प्रभिजनआ दिनै दं बे प्रभिजन मथेनो इन्डियानि गुबुन गुबुन खना खनलायाव गोबां सेपारेट स्टेट खालामनाय जाहैबाय झारखन्ड उत्तराखन्ड छत्तीसगढ़ बावैसो जों तेलेंगाना देन वाइ नट बड'लेण्ड आरो देन वाइ नट बड'लेण्ड our demand is legal demand our demand is constitutional demand and since we are the indigenous sons of the soil of this part of the country our demand is legitimate and constitutional and we are here ready to fight until and unless Borderland is created. Our demand is to place the state of Borderland in the political and geographical map of India. बे बाथ्राखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बै समनि 1986 नि लौका कन्फारेन्सआव लानाय डिसिसन 1987 निफ्राय आन्दलन जानानैहाय 2 मार्चनिफ्राय फैयै the creation of Borderland Autonomous Council in 1983 subsequent creation of Borderland Territorial Autonomous Areas District in 2003 आरो दिनैसिम जायफ्रा जाय बर' फिसाफ्रा आरो दैदेनगिरिफ्रा जाय दल संगठनफ्रा जों गोदो गोजोननाय स्ल'गान जोंनो नांगौ बड'लेण्ड नो रेस्ट बड'लेण्ड नङाबा जों जिराया बेबायदि बुंगियानफ्रा हाबा मावग्रा गोबां दैदेनगिरि कर्मि आरो दिनैसिम जे फरायसा आरो कर्मिफ्रा लोब फैनायखौ नुनानै आंनि गोसोआव मोनसे आबेग जाखांफैदों जोंनि सुथुर हारसाफोर रुलिं क्लिक बिथांमोना सानदोंमोन बे 1987 नि 2 मार्चनिफ्राय जागायजेननाय गणतान्त्रिक बर' आन्दलन फर द क्रिएशन अफ बड'लेण्डआ बे बर'फोरनि माखासे दैदेनगिरि आरो कर्मिफोरखौ बुथार सुथार आरो जेलाव सोब्लानो नाथाय बिनि उल्थायासो फैदों जानानै it created adverse results it produced an adverse result 1977 उनाव सुजित नार्जारिया मुंख्लं जानायनि उनावहाय नुयो गोबां मुंख्लंफोरा मुंख्लं जानो थाखाय आगान गोबां जोंनि आइजोफ्रा नांगौबा जोंना हारि खालामनो जिउआनो जोबलांथों थेवबो जोंनो सेपारेट स्टेटखौ नांगौ होननानै लोब आगान होदों 1993 नि बड'लेण्ड जाब्ला 1139 मुंख्लंफोरनि बादैबो दिनैसिम बे आन्दलन जाबोबाय 5,000 बांसिन जोंनि गेजेराव मुंख्लं जानानै थांबाय आरो दिनैसिम दहाय एसे आगोल बुंनाय बायदि 20,000 बारा मानसिया जेल जाबाय थेवबो जों मुंख्लं जानो फासयाखै दुखु खस्थ' मोननो फासयाखै जेल जानो फासयाखै बे बाथ्राखौ नायोब्ला दिनैनिफ्राय 25 बोसोर सिगां जों जे समाव सफल लेखामोन कलेजाव फरायनाय जों दाबो बिङाखै बायाखै जोंनि जे समाज दुलाराय बर' फरायसाया बुहुमा जेसेदिन थायो थागोन इन्डिया जेसेदिन थायो थागोन बर' जाथिया जेसेदिन थायो थागोन आरो संकसनिफ्राय सौदियासिम in the north bank of the Brahmaputra under a full minister of Bhutan and Arunachal जोंनो बड'लेण्डखौ नांथारगौ आरो बे बड'लेण्डखौ जेब्ला बिसिम जोङो भारतनि पलिटिकेल मेपआव जोङो स्थापन खालामनो हाया जों बुंनाया जों दाबो जायाखै खेबसेखौ खावलायदों प्रमदफोरखौ खावलायदों इस्लारि बिथांनि मावथिफोरखौ खावलायदों जों दावहायाव ओंखारबोफानाय NDP Progressive People Action Committee for Borderland Movement and other organizations खावलायदों in the days to come that will keep on fighting and fighting unless and until the president of Borderland is created. नुयो नोंथांमोननो मिथिनाय बाथ्रा होननानै बुंदोंदि
जाय सुबुङा गावनि आदर्श आरो बिश्वासनि थाखाय गावनि जिउखौबो बिसोर सिजानानै गोलावै बावनो हायो बेनो जों मार्टियास आरो बेबायदि मार्टियास जोंनि गेजेराव जों मोनदों बै समनि क'क्राझार गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारि मार्टियास स्कुलनि सासे अनजालु फरायसा सुजित नार्जारी बिथाङा गावनि जिउखौ बावनानै जोंनि बे आदर्शखौ फोरोंलांबाय दहाय बुंनाय बायदि बे हारिखौ अननाय मोजां मोननाय बिनि थाखायनो जोङो जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारीखौ बोसोरे जों बेबायदिनो प्रग्राम खालामनानै अर्गानाइज खालामनानै मान होयो मान बावो जोंनि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो जोङो गोसो गोरबोनिफ्राय जों मान बावो आरो दिनैनि मान बावनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोदान कर्मिमोन गोदान मावथिमोन जोंखौ गोसोखांनानै जे हांख्राय बिलाइ हरनानै बे आफादाव लेंहरनानै जे आदर्श सन्मान देखायबाय बे गेवलां मेलखौ इनागुरेट खालामनो थाखाय बे बिबान होबाय I readily accepted the proposal आरो जों दिनै फैबाय and our guests those who are coming from urban areas of this country taking time to travel from their respective places to Korea. A hundred thanks to them. Thank you Lawrence, thank you Pramod, thank you Epsu. नोंथांमोनखौ खेबसेबाव बयखौबो खुलुमनाय जासिनानै दिनैनि मेलनि गेवलां मेलखौ बेखेव जाबाय होननानै फोसावनानै होनाय जाबाय।